नोंथांनि सानखान्थियाव बिथांमोननिसिम मा होनना औ खावलायनाय नंगौ एक्सुवेलि जोंहा बर'नि मोसानायफोरखौ माखासेया मोसानो नागिरा बायो आरो एसे गोदो खिन्थु दा बारा गैला बिदि दा खिन्थु बहुद मोसानो ओंखारबोबाय दानिया मोसायोसै आरोखि दा जोंनि खावलायनाया बेनो जों गाव बर' हारि हिसाबै जोङो जोंनि जोनोमजों फैफानाय हारिमुफोर दङ आरोखि जोंनि ओरैबादि मोजां समायना रमायना जोंनि हारिमुफोर दङ बिनि गेजेरजों जोंनि मोसामु बा मोसानाय आयदायाव जोंहा बिराद मोजां मोजां मोसानाय आयदा दङ ओंखायनो जों साफ्रोमखौ जोङो खावलायगोन बे समाव जोङो जाहाथे बयबो जोंनि गावबा गावनि हारिमुखौ गावबा गावनो रैखा खालामनांगोन आरोखि दा नंगौ नोङो दिनै गोदान मुगायाव सोलिनो नांगौब्ला जों गोदानखौबो लानो गोनां जायो थेवब्लाबो जोंनि थाखानाय माखासे जोङो दोरोङारि मोसानाय दामनाय देनायखौ जों लाखिथारनांगौ होनना सानदों आरोखि दिनै बर'नि सिनायथि बागुरुम्बा मोसानाय बे बागुरुम्बा मोसानायाव मोनबेसे दोहौजों माने बेखौ खालामनाय जायो बागुरुम्बाखौथ' जोङो दायो दुलाराय बर' हारिमु आफादनि फोसाबनाय बायदिब्ला दायो जोङो बेखौ 12 मात्रा माने आइलें देहेगाव मोनब्रैबो खावथियाव जोङो राननाय जादों आरोखि आइलें देहेग 12 बिसानाव जोङो बागुरुम्बाखौ दायो खालामनाय जादों दायो बागुरुम्बाया माने गासैबो जायगायावनो एखे जासिगोन बे जोंनि थाखाय बिराद मोजां माने जेबो धारना गैला बेवहाय हारिमु आफाद बा गवालपारा धारना बा जोंनि भगतपारा बा बायदि बायदि बिदि गैला एखे जाबाय आरोखि दाख्लै दुलाराय बर' हारिमु आफादनि नाजानायाव जोंहा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' थुनलाइ आफादनि हेफाजाबजों जोंहा बड'फा हाउसआव जोङो बेखौ वर्कशप लानानै माने बेखौ बानायनाय जाबाय जोंनि थाखाय मोजां आरो बागुरुम्बाया दे जेबो माबा गैला एखे जासिगोन आरो गासैबो जायगायाव गुबुन हारियाबो मोसानो हासिगोन गुबुन हागोन हारिमुजों निस्सय मानो होनबा हागोन बियो जिहेतु हागोन क्लासिकेल लाइनाव औ फैनाय औ लोगो लोगो हागोन माने हागोन बयजोंबो अनसायजागोन बेनो होननानै जोंनो नांगौ बियो जोंनो मानो नांगौ बेखौ नटिसनखौ जाहाथे गुबुना माने थाबै सोलोंनो हानाय बेबस्था मोनसे नांगौ आरो जोंनो ओंखायनो जोङो बेखौ नटेसननि गेजेरजों ग्रामार सोनानै बानायनो हाबा मोजां जायो आरोखि बे आरो बेनिखायनो जों नुबाय जे मोसानायजों लोगोसे आइजोफोरनि जि सिनायथि एबा बर'नि जि सिनायथि बेफोर थाफाजोबो नङा होमबा नंगौ हमना ला बागुरुम्बा होननाय लोगो लोगो गुबुनफोरनि गाननाय जोमनायफोरजों जेबो गोरोबलाया दा बे बेलायाव हमना ला बर'नि गाननायनि एखुथा दा बे बेलायाव दा नोंथांमोननि माब्लाबा जों नुयो गुबुन गुबुन ओनसोल लाना ओनसोल जिखिनि गाननाय जोमनाय खसाबफोर बे खसाबफ्राबो माब्लाबा माने गुबुन गुबुन जायो दा बे बेलायाव रोखोमसे जायोब्ला मोजां जायो होननानै बा नोंथाङा मा होनना बुङो मोसानायावहाय औ एक्सुवेलि जोङो दायो मोसानायावथ' जोङो गोदोनिफ्रायनो जोङो बर'नि गुबै माखासे आगरफोर दंखायो नालाय जोंहा दा बेफोरखौ जोङो बाहायनाय जादों दाहाय जोङो देलायनाय होनना बुङोब्ला जोङो बर' मोसानायाव जोङो दख'ना गोमोफोर गाननाय जायो बबेबा बबेबा मोसानायाव गोथांबो गानो दा बिदिहाय जोङो रेगे रेगांफोर बाहायदों बिदिनो जोंहा आर'नाइ लानाय जायो दा बिदिनो जोङो मोसानाय समाव बाहायनाय गाननाय जोमनाय होनना बुङोबा जोङो रेगे रेगां फास्रा लायो आर'नाइफोर लायो साखा फारा खायो दा बिदि दख'ना गाननाय जायो आरोखि दा बेयो आरो दा बेखायनो बै उन जोलैफोरखौ मा होनना खावलायगोन जों नुबाय दिनै जिहेतु उन जोलैफ्रा माने एसे फैनोबो नागिरा माने गावनिखौ मोसानायफोरा गुबुननिखौ बांसिन लाना दा बे बेलायाव नोंथांनिफ्राय खावलायनाय मा थागोन आंनिफ्राय खावलायनाय थागोन बियो एक्सुवेलि गासैबो जोङो जोंनि बर' मोसानायफोरखौ जाहाथे सोलोङो आरो उन्दैनिफ्रायनो बेखौ सोलोंहोयोब्ला मोजां जायो जोंनि बिमा बिफा गारजेन पेरेन्टस बिथांमोनखौबो जों खावलायदों जाहाथे जोंनि आंगो हारिमुनि सिनायथि हारिनि सिनायथि हारिनि मोसानाय दामनाय देनायफोरखौ जाहाथे बयबो उन्दैनिफ्रायनो सोलोंनांगौ आरोखि सोलोंनायनि सम जाबाय होननानै जोङो सानदों ओंखायनो गासैबो सोलोंनो थाखाय जोङो खावलायो आरोखि जों नुबाय जे बर'नि जि हारिमु बे हारिमुजों थाहैयोब्ला माने जाय थाफाबाय थायो बिथांमोना गोरिब जालाङो होननानै बुङो नंगौ नामा बेथ' एक्सुवेलि नङा आंनि बायदिबा नङा आरोखि मानोना हारिमु थाबा जि गोरिब जागोन बे एखेबारे आंनिबा एखेबारे नङा आरोखि दा दिनै नों हारिमुनि गेजेरजोंनो अनेक मानसि नोङो जानो हाबाय आरोखि दिनै नों माखासे मानसिनि नाम नों लानो हायो आरोखि दिनै मासुम मोना ना नबजित मोनखो नोङो नाम मोननाय बिथांमोनाबोथ' साफा साफा हारिमुनि मानसि आरोखि दा बिदिनो जोङो बर'आव नङा गुबुनाव नों नायनो हायो दा बिदिनो एक्सुवेलि बर'नियाव आरो बर'नियाव दङ बे खोथाया खिन्थु जोंनिफ्रायबा नङा आरोखि मानो दा जोंनो दायो जोङो हारिमु ओंखारनायनिफ्राय जोङो गाव
जों माबा मोनसे जोङो माबानो हायो आरोखि औ दा बेनो दा बे नङा एक्सुवेलि हारिमु थाबानो जि गोरिब जागोन बे नङा आरोखि दानि दिनाव नोङो मोनफ्रोमबो जायगायावनो नोङो मोजां सोलोङोब्ला मोनफ्रोमबो जायगायावनो नोंहा ओंखाम दङ आरोखि ओंखायनो नों माने गासैयावबो बे आरोखि ओंखायनो बेखौ आंनिफ्राय बेखौ साना आरोखि माने इयुन जोलैफोरा जोंनि दानि इयुन जोलैफोरा जेनेबा जोंनि मोसानाय दामनाय देनायफोरखौ माने सोलोंनांगौ आरो जों सोलोंनो थाखाय जोङो खावलायगोन मानोना बिनि गेजेरजों नोङो माने दायो डिप्ल'मा कर्स लानो हायो डिग्रि कर्स लानो हायो मोसानायानो दायो माने फरायनो हानाय बेबस्था जाबाय आरोखि बे खाबुखौ मोनो औ औ बेखौ दा क'क्राझार फाइन आर्ट्स कलेजाव डक्टर सफा ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेज लामाखौनो जाबाय थायो दा बेवहाय माने फरायनायनि खाबु जाबाय माने बेयाव नोङो बर' मोसानाय दामनाय देनायखौ फरायनो हानाय जाबाय आरोखि डिग्रि जाबाय आरो जोंहा इउनिभारसिटियाव डिप्ल'माबो होनाय जायो दा नंखायनो जोङो खावलायदों गासैबो जाहाथे जोंनि दामनाय देनाय मोसानायफोरखौ सोलोंना लायो सोलोंनांगौ होननानै जों खावलायदों आरो बेनि गेजेरजों नोङो उनावहाय माने मा होनो बेखौहाय माबा मोनसे नङा माबा मोनसेयाव नोङो माने बेस्थ' जाना थानो हागोन आरोखि सोलोंनो हायोब्ला बा सोलोंना लायोब्ला दा बे आरो ओमफ्राय जों बेखौनो बुंनो लुबैयो बुहुमावनो होनना बुंबाबो भुल जाया हयथ' बर'नि बायदि माने बायदि माने बाखो मोसानाय बायदिसिना रं बेरं समायना रमायना माने हारिमु गैया होनना जों बुंनो हायो आरोखि सोमोनांथाव हारिनि गोमोथाव हारिमु होनना बुङो आरो जों एखनबा दा बिदिहाय जों बुंनो हायो आरोखि ओंखायनो बर'नि बायदि मोसानाय जोंनि खेराइखा 10 जरा बा 12 जरा जोंना बे एक्सट्रा खेराइ आयदाखा बिनि अनगायैबो जोंहा बिराद सुबुं मोसानायफोर दं आरो क्रिएटिभ डान्सफोर दङ आरोखि हाबा हारिमुफोर दिन्थिनाय दङ जोंहा ना गुरनायफोर बायदि दङ आरोखि दा बिदिनो जोंहा मा सुबुं मोसानायफोरबो बिराद दङ आरो जोंनाव दा बे आरो दा ओंखायनो बयबो जाहाथे जोंनि फक हारिमुखौ जाहाथे बयबो लाखिलाङो बेखौ जों खावलायो आरोखि